लोगोफोर आं दा मोनायावसो भिडिअ बानायनाय जादों। बे गुदुं थुलुंनायजों ओंखारबोयो, नाथाय नैबेबायदि कलम फिसा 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 ओंखारनाय नैदि जानांगौ आरोना नोंथांमोननो बिदि नैदि। बे समनिफ्राय होनबा नोंथांमोनहा मा स्टार्ट खालामनांगौ, दै सारनांगौ आरोना। नोंथांमोननो खोन्थानि नै दै सारनाय गाना नैबेयो माने नैबे बिदि सारग्रा बिदि सारजायो बे दैया, माने बिदि सारजायो आरोना। दै सारनायखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय। माने बिदिखौ बायना लानांगौ, दखानफ्राव मोनो। बे मा मुलि फानग्रा, गुथि फानग्रा दखानाव मोनो। बेखौ बथलालाय जायखिया नोंनि गोसो बायदि बथला जागोन आरोना। 50 क'का-कला लोंनाय बेफोरबायदि बथलाबो जायो, बे माने ग्रोब मिलायखायो बे बुस्थुआ। माने दिनाव खेमथाम नोंथांमोन, फुंनि समाव खेमसे, 12टाफोराव खेमसे, मोनाबिलियाव खेमसे दैखौ सार आरो हायोब्ला नोंथांमोना कारेक्ट टाइमाव होनो मोनाबाबो नोङो माने दिनाव जायखिया खेमथाम होनांगौखौबो नों मोनानि 9टा 10टा 8टाफ्रावबो होनो हायो, नोंनि टाइमखौ लानानै आरोना। खेमथाम होनांगौ आरो, ओमफ्राय खेमथामबा खेमब्रै जेब्ला गोरबोर बिलाइ जालाङो बेबायदिबा खेमथाम खेमब्रैखौ सारबानो जाबाय आरो मोनसे बाथ्राया बेनो, दाखालिबावै आङो जिगाब सोमनायनि बिखय नोंथांमोननो खोन्थानो माखासे बाथ्रा थालांबावदों। आं ओरैबा ओरै खामानि मावनायखाय बावगारलांदों। बै समाव आं बुंनो रोङासै। माने सुनैखौ दैयाव जों सुनैखौ इउज खालामो आरो जिगाबखौ माबानो थाखाय आरोना। नैबे जिगाबनिफ्राय बे जिगाबखौ माने जोङो बे जिगाबनि मोनसे बिजानुखौ जों फोथैथारनांगौ आरोना। आरो जों सासे बिथिङा सोंदों, रुबाबो जायो दा होनना सोंदों नोंथाङा। रुनानैबो जायो जानाया, नाथाय नोंथाङा माने एसेबांखिनि नों टारगेट प्रडाक्सन नोङो दिनाव मोनबेसे पेकेट बरननो बुंनो थाङोब्ला रुनायजों थाब बानायनो हाया, आरो थाब नोङो बुरजा पेकेट बानायनो हाया। जायखिया नोंथाङा जुदि सुनायाबोथ' मोनसे अर बादि गुदुं खालामनाय माने गरम जायोना, आरो बियो अरखयोना बुस्थुआ, बे माने फोमोननाय बादि जायो आरो माने सुनैजों। सुनैखौबो बारा बादि गोसो बादि होजाया, माने नियम दं। जों दै होयो, दैखौ नोङो माने दैयावबो आरो मोनसे खोथा दंबायो। नोंथांमोननो मोनसे भिडिअ खोन्थागोन आङो, माने दा बे भिडिअ नोंथांमोननो बेखौ खोन्थागोन जे दैया 100 लिटाराव माबा होबानो जाबाय आरोना, मा होनो 200 ग्राम सुनै होबानो जाबाय जिगाब सोमनायाव आरो। होमबा नोंथाङा 100 लिटारा बेसेबां दै बुरजा जायो, आरो नों हाखर जामनायाव नोंथाङा 500 लिटार होयो ना 600 लिटार होनानै जिगाब बेसेबां बुरजा सोमनो हायो नोंनि गोसो बादि आरो। खिन्थु जिगाब सोमनायाबो 24 घन्टाल'। नोंथाङा माबे टाइमाव जिगाबखौ सोमदों बे टाइमखौ लानानै नोंथाङा 24 घन्टा सोमनानै नोंथाङा बोखांनानै एसे सिदोबहां खालामनानै रानहां बेबायदि अबस्थाखौ नायनानै नोंथाङा प्लास्टिकआव सोनाय स्टार्ट खालामनांगौ आरो। नोंथांमोननि बे प्लास्टिकखौ बायनांगौ। आं नोंथांमोनखौ बुंदोंमोन, नोंथांमोना जायफोर बानायनो गोसो गुदुं, नोंथांमोननो आङो कन्टेक्ट नाम्बार होखादोंमोन मबाइलनि भिडिअ सायावनो। नोंथांमोना जुदि दङब्ला, जुदि गुथिखौ नांथारगौब्ला नोंथांमोननो आङो बन्द'बस्त खालामना हरनो हागोन आरो। नोंथांमोनाबो फैलायनाङा, माने एड्रेस हरनांगोन नोंथांमोना, ओमफ्राय बेयाव दाम दरनि खोथा रायज्लायबानो जाबाय आरोना। दाम दरखौ उनाव जों रायज्लायगोन, नोंथांमोन फन खालामनायावसो जागोन। बेयाव गासिबो खोथाया बुंजानांगौ बादि फैया। जाय बानायनो गोसो गुदुं दङ, नोंथांमोननो आं माखासे आइडियाखौ फोरोंबोदों। नोंथांमोना बे आइडियाखौ लानानै माखासे सोलोंबानो जाबाय। आरो गोबां इउटुबाव गोबां रोखोमनिबो फर्मुला दं। मासरुम खेथि लिरना होबानो फैयो। गोबां मानसि मैखुन बानायनानै इउटुबाव फैयो। नोंथांमोना बेफोरनिफ्रायबो नायना सोलोंनो हागोन, आंनिफ्रायबो हागोन। आरो अपेनलि खोथा, आरो माखासे नोंथाङा मा मिथिनो लुगैदों जोंखौ जेब्ला बानायजेनो, अब्ला नोंथाङा माने माबेबा मोनसे बावगारदोंबा जोंखौ सोंहरनो हागोन, आरो जों खोन्थाहरनोबो हागोन नोंथांमोननो। आरो गुथि नांगौबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो प्लास्टिक सेरसे थायो इदिया नोंथांमोनना जों, आरो गुथिया इदि जानला मोनला रेजेक फैया, डाइरेक्ट मोजांखा गुथिया। जोंबो बोसोरै बानायनाय। थांनाय बोसोराव खिन्थु मोनसे मिस जादों, माने बोथोरा एसे आंना चेन्ज जाबायमोन। माने गोलोम बोथोराव जानो नागिरा, माने गुथियाबो खामानि होनो नागिरा माने। आरो गुथिया जेब्ला नोंथांमोना जोंनिफ्राय वाटार खालामबाय गुथिखौ, अब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन,
थाब बानायनांगौ सप्तासे सप्तानै गाहाम दोनजाया गुथिया माने लोगो लोगो फैयो लोगो लोगोनो माने खेथि खालामनांगौ आरोना फैगौ सप्तायाव बानायगोन आं सप्तानैनि उनाव बानायगोन आं बिदि होननानै दोनोबा नोंथांनि गुथिया गाज्रि जानाय चान्स दं आरोना लोगो लोगो मोनफैनाय बादि जायो नोंथांनो जुदि नांगौ जायोबा अर्डार खालामोबा माने बिहरनाय जायो आरोना होमबा नोंथांमोन बेखिनिखौनो खोन्थाबाय आरो माबा मोनसे मिथिनो लुबैना थाबावदोंबा बे नेक्स्ट मोनसे भिडिअ आं नोंथांमोननो खोन्थानोसै दे होमब्ला नोंथांमोन